लोगोफोर आंनि मुङा जाहैबाय सानसुरिमारि लोगोफोर आंनि लोगोनि न'आव मोसानो सोलोंनो थांदों मानेखि आंनि स्कुला 31आव प्रग्राम दङ ओंखायनो लोगोफोर लांबाय थादो जोंनि थांनायखौ हेलो लोगोफोर माने अफ्रि ब्लग 2 खौ आरोबाव फिन खनसेबाव लाबोफिननाय जालायबाय आं मालाबाबो इमोसन जाफेराखैमोन ओमफ्राय आरो जानाय नङामोन सानदोंमोन खिन्थु उफाय गैया नै दिनै मा जादोंथाय ओरैबायदि दुखु नांथावना जाय बुस्थुखौ आं खोन्थाया सानदोंमोन दिनै खोन्थानो गोनां जासिगोन आरो जाय बुस्थुखौ नुफेराखैमोन बा मोनथिफेराखैमोन बे बुस्थुखौ आं मोनसे लेसन मोनदों दा नोंसोरनो आं एसे खोन्थानो नागिरदों दे थ' आं खोन्थानायनि सिगां लोगोफोर मोनसे ब्लग दंबावोमोन आंना बे चेनेला मा होनना बुङो बेखौ पासवार्ड गोमानानै बिखौ आं सालायनो हायासै पासवार्डआ गोसो गैयिनि थाखाय इमेल एड्रेस आइडि माबा फन नाम्बार बेफोरखौबो होजोबबाय ओमफ्राय बै इमेलावसो क'डआ थाङो ओमफ्राय बेखौ लगइन खालामनो हायासै थ' बै मोनसे ब्लगखौ आङो दोनबाय दा नैबे अफ्रि ब्लग 2 चेनेलावनो आं बावहाय भिडिअखौ आपल'ड खालामबाय थायो जाय हक फुराना भिडिअफोरखौ आङो नै बावहाय रि आपल'ड खालामफिनगोन दिनैहाय बियो फिसाजोनि आंनि फिसाजोआ बै समावहाय मोसादोंमोन खाथियावनो ओमफ्राय बिनि भिडिअखौनो आङो दिनैहाय मा होननानै बुङो आपल'ड खालामनो ओमफ्राय मैयाबो हराव मोनसे आपल'ड खालामनाय जादों दा बाथ्राया जाहैबाय बेबो दुखु नांथावना बाथ्राया आं बेखौ खोन्थानो सानदों आं दिनैहाय मोनसे खामानि मावनो नागिरदों सिखा खंखाइजों हाग्रा एवनो नागिरदों बेमोन आरोखि लोगोफोर बे खाथियावहाय हाग्रा दुदों एसे बेखौ दाननि थ' बिदिब्ला आंजों हाग्रा दाननायजों लोगोसे नायफाबावदो दान्दिसेल' बारा थोदो बिदिब्ला आराम रखम हाग्राबो हाग्रा दुब्ला जोब्बाय ओमफ्रायथ' आरो नैबेजोंसो थांनोसै ओरै हाबलांनोसै नै जोंना न' खाथियाव बे हाग्राखौनो अपारेसन खालामला जोबनि आं नैबेखौ ओरैबायदि अपारेसन दुखुनांथावनाया बेनो आरोखि आरो नैबे खन्द'से दंबावो बिबार बारसे बारनानै दं बियो थाथों साननैसो बारबावगोन ओमफ्राय मोननैसो दं बेखौ हख्लायजोबनांगौ बांद्राय दोनजाया बोराय दं बांद्राय दोनजाया थारमाने बेफोरखौ बिराद दिगदार जायो गोलोमलायलायबाय माहाय थांनोसैलाय दखानाव हा मेथाइ हरदोंमोन मा मेथाइ हमदों हा बेलायहैदोंमोन सिरियास खामानि खोथा बुंनायखौ बावहायनो दोनथ'नाय जाबाय आरो फिसा ब्लग गोरलैनि नानिनि फुराना भिडिअ होनायखौ नोंथांमोना नायलांबाय थादो बेखौ खोन्थानो हानाय नोंला जों दा मिथिया ओमफ्राय नोङो दिनै स्कुलनिफ्राय फैनानै मेंदोंमोन ना मेंबायलै लोगोफोर ओमफ्राय नोंसोर नै मिथिबावगोन ओंख्रिया मा लुगैलायगोन खुदै गलायलायनाय अमा बेदरजों मैथा ओमफ्राय ना ओमफ्राय मैथा बांगाल ओमफ्राय भिन्दि भाजा सोर सङा भिन्दि भाजाखौ आब' रिजिना ओमफ्राय आरो मैथा अमाजों मैथाखौ सोर सङा आं मिथिया बेखौ आं स्कुलावसो दंमोन बेनिफ्राय आं मिथिया आं मिथिया मानो लोगोफोर दोनलायलांबाय थादो जोंनि थांनायखौ फैदो थांसै बाबा र'रा आं थांनो फैनो हाला बाबा आंना सिगांहा बे लिटल फ्लावारावहाय माबामोन रल नाम्बारा 42 मोन दा खम जाबाय बेनिखाय आं स्कुलावबो रायलायलांनांगोन 24 जाबाय आंना 24 ओमफ्राय नोंसिनि स्कुलाव सोर साबसिन फरायनो हायो रावनो आं
आं थु हायोसै नों हायोसै ओमफ्राय लिटिल फ्लावार सोर साबसिन हायोमोन आं खादासोमोन लिटिल फ्लावाराव हो आं खादासोमोन लिटिल फ्लावाराव गाधासोमोन ओमफ्राय नोंसिनि स्कुलाव दा माबोरै दा नोंसिनि स्कुला मोजां दा टिचार मेम मोनाबो मोजां फोरोंखायो दा हा हायाबो खोमा खेबजादोंनो माथो नोंलाय मैया थाद खोमा खेबजायाखै बुजादोंसो दा सोर बुजाया आं मानो दुस्थु खालाम खेबसेल' बुजादों आङो खेबसेल' नों दुस्थु नालाय फैदो थांसै बाबा थांसै ओमफ्राय नै ओरै फैलाय जोबथारनायाव मा होननांगौ दे बुंलाय बाय बाय उनाव नायफिनदो आंनि भिडिअखौ थेंक इउ आं बिदिबा मोसानो थांनोसै नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा साफा गेरेक खालाम दे बाय बाय फैदोंमोन दा सौफैबाय लोगोफोर ओइलाय न'आनो लोगोनि न'आ लाय गन्थंआ नायदो गन्थंआ ओमफ्राय दे दोनहरदो बाय बाय आं मोसानोसै